खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन बेलासे समनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों कार्बि आंलंनि जयन्त सिंह दले मेम'रियेल अडिट'रियामाव KAAC-नि मोनसे हाबाफारि लानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टेट आनजाद उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोर सा 884 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार राननानै होदों। गासै सा 884 बिजाथिफोर जाय टेट उथ्रिसारनो हादों बिसोरनि थाखाय आपार प्राइमारि गासै सा 108, प्राइमारि इडुकेसन डिपार्टमेन्टनि थाखाय सा 192 आरो सानखान्थि आरो बिगियान आनजादनि थाखाय गासै 25खौ थिसननाय जाबाय होनना फोसावदों। बेनि अनगायैबो गासै सा 559 टेट उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो आसाम सर्व शिक्षा मिशननि थाखाय थिसननाय जायो होनना फोसावदों। रंजालि बैसागु थामहिनबा बर'फोरनि रंजानाय बोथोरनि समावनो बलेर' पिकआपजों रंजानो थांनाय रंजालि बैसागुनि हानजाया मोनसे जाब्रबथाय जानायनि जाहोनाव गहपुर हालामाव खनसेयैनो 7 बर' लाइमोनफोरनि जिउ खहा जानायनि लाइमोनफोरनि मुङा बरनालि बर', रन्जय बसुमतारी, बुदेमथि बर', राधिका दैमारी आरो खलेराम बसुमतारी होनना मिथि मोन्दों। जाथाय जानायनि गुबै जाहोना जादों गोबां जौ लोंनानै मटर सालायगिरिया मटर सालायनायनि जाहोनाव जाब्रबथाया जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदों। बिसायख'थिनि सिगां पान्जाबनि सरकार थामहिनबा आम आदमी पार्टीआ पान्जाबनि मोनफ्रोमबो नखरावनो 300 इउनिट मोब्लिब फ्रि होगोन होनना रादाय होदोंमोन आरो रादाय होनाय बादियैनो 1 जुलाइनिफ्राय पान्जाबनि गासै मोनफ्रोमबो नखरावनो 300 इउनिटसिम मोब्लिबखौ फ्रि होनाय जासिगोन होनना खौराङाव फोसावनाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनकाटा हालाम बैग्रोबारि राभा सुब्बानि बिक्रम राभानि न'आ खामनानै सेवहांगार जायो। मोनथिनाय बादिब्ला बे जाथाया मैया 8:30 रिंगासोआव जानो मोनो। बे अर खामनाय जाथायाव बिक्रम राभानि नखरनि गोनां फोरमानलाइ, पान कार्ड, आधार कार्ड, नोगोद 20,000 रां आरो 9 थाखोआव फरायबाय थानाय बिजुलि राभानि गाननाय जोमनाय, बिजाब गासैबो खामनानै सेवहांगार जायो होनना खौराङाव फोसावदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो लोगो मोनबावगोन गाबोननि मोनसे गोदान भिडिअ'जों।